थांनाय 2020 मायथाइयाव जानाय जि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाया जोंनि लुबैनाय बायदि एनडिएफबिनि हास्थायनाय बायदि बिन्दो मोनसेबो दिनै बेयाव बेरखाङाखै। गोबां दुखुनांथावना केसफोरा जोबनांगौमोन जोबाखै। जोंनि जोबथेसालियाव थानाय गोबां जोंनि लोगोफोरनि बिमा बिफा जोंहा मेडिया बन्धुमोन दङ बिथांमोना मालाबा मेडियायाव कभार खालामो जों नुदों जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरनि अबस्थाया माबायदि दिनैसिमबो प्लास्टिक खोबनानै बिमा बोराय आरो बुरै गावनि गथ'खौ नेगासिनो दङ। बिफाखौ सिनाय मोनला फिसाजोआ देरलांबाय बिफाया जेलाव दङ गोरलै समनिफ्रायनो जोबथेसालियाव दङ। बै बेक्तिफोरा दिनै उदां थानांगौनि मोन्थाय गैयामोन नामा? प्रमद बर' बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइटआव शान्ति फैबाय जोंनियाव होननानै। जे बे गथ'आ बिफाजों लोगोसे थानानै रंजानाय मोननांगौमोन ना मोनामोन? महामारि जानानै थै ग्लुंनानै बर'फ्रा जोब्बायनो होननाय जों जारिमिनाव मोना। राजखान्थिखौ नागारनानै जोङो गसंथेरनो हाया। राजखान्थिया दिनै मोजां दैदेनगिरिनि आखायाव गैयिनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरा गावनिनो हायाव दिनै होखारजादों। मानगोनां दिनैनि बे खुंग्रिं प्राइमारिनि आन्दाराव खुंफुंजानाय इलेक्सनखौ लोब्बा लाखिनानै फोसावदिंनाय मेलखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय मानगोनां खाम्फा बरगयारि बिजाथि सारनि असे बिदा सार आरो बेयाव गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिपिएफनि बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि नुजाथिफैनो हानाय बर' रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथारावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै एक्स एनडिएफबि जानायनि उनावबो जों दिनै बे राजनितिकनि फोथाराव मानो ओंखारनो गोनां जादों? अर्थात एनडिएफबिआ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति खालामखांनायनि उनाव जोङो संगठनखौ जों सिफायनो गोनां जाबाय। गोदो जोंखौ एनडिएफबि होननानै बुङोमोन नाथाय एनडिएफबिनि सिगाङाव जोङो एक्स एबा बारग' होननानै जों लिरनो गोनां जादों। थ' बिनि उनावबो दिनै जों मानो बे राजनितिकनि फोथाराव जों ओंखारनो गोनां जादों? बिनि माखासे सैथो बाथ्राफोर दङ रायजोफोर आरो बे सैथो बाथ्राखौनो आङो रायजोनि गेजेराव लाबोनो थाखाय अदालगुरिनिफ्राय नोंथांमोननि बे जायगायाव फैदों आरो बेल' नङा जों गोबां जायगाफोराव थांदों सैथो बाथ्राफोरखौ जों रायजोनो खोन्थादों फोरमायदों जाहाथे रायजोआ बुजियो। मानो जोंहा फोथायनाय दङ जोंनि गिलु बालु मोनसे 34 बोसोर हाथियारनि जि गिख्रंथाव संग्राम बे संग्रामाव बे ओनसोलनि बे खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ सहाय खालामनायाव थोबसेबो फावसायनानै थायाखै। जाय समाव जोंखौ जाहोयो होननानै मिथिबा आर्मिखौ बुजायो जाय समाव जोंखौ दोनखोमायो होननानै बुंबा गावजायो सोरबाया लामा आन्दायनाय जोंनि आफादनि सेंग्राखौ लामा बारहोयोब्ला जेलाव थानांदों। बेबायदि गिलु बालु समाव बे खुंग्रिं ओनसोलनियाव नोंथांमोना जोंखौ अनसायनो नागाराखै जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायाव नोंथांमोना बिन्दो मोनसेबो उनफाफिनाखै। बियो गोथां जारिमिनाव रोखायै दङ रायजोफोर। बेवहाय जों फोथायनानै नोंथांमोननि गेजेराव फैदों। हारिया दिनै मा जानो थांदों बेखौ दिनै जोङो बुजि मोननानै जों जेरावबो खामानि मावदों रायजोफोर। जों गारबोनाय जारिमिन आं फंनैसो बुंग्रोनो हास्थायदों। 1986 3 अक्ट'बराव बिएसएफआ जोनोम मोनदोंमोन। बे बिएसएफखौ अर्थात बर' सिकिउरिटि फर्सखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाय जोंनि गेदेमा बिथां रन्जन दैमारिया गावनि सानखांथि आरो सानस्रिजों सोरजिदोंमोन। बे बिएसएफखौ फुटबल गेलेनो थाखाय बिथाङा जोनोम होआखैमोन। बे बिएसएफखौ रंजानो बा थाखा फैसा खामायनो थाखाय बिथाङा जोनोम होआखैमोन। मानि थाखाय जोनोम होदोंमोन? जाय व्यक्तिया दिनै जोबथेसालियाव दङ गेदेमा बिथां रन्जन दैमारि अर्थात डिआर नाब्ला सार बिथाङा बै समावनो मेघालयआव एमए कमप्लिट खालामनाय पलिटिकल साइन्सआव मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै बिथाङा खालामनाय सासे व्यक्तिमोन। जुदि गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय सिन्था खालामोमोनब्ला बिथाङा मोजां मोनसे साख्रि लानानै गावनि न'खरखौ ग्रें ग्रें रायजो जालांनो हायोमोन। धन सम्पति बिथाङा आरजिनो हायोमोन। रंजानो आरो बाजानो बिथाङा हायोमोन। नाथाय बेखौ खालामाखै। मानो बिथाङा बिएसएफ दादों? बर' सिकिउरिटि फर्स मुंनि मानो दादोंमोन बे आफादखौ? जे बै समनि जि थासारि सारमोना मोजाङै मोनथिगोन। जोंखौ माबायदि नासयदोंमोन माबायदि जोंखौ मुगैदोंमोन गोदोनि आबै आबौमोना मोजाङै मोनथिगोन जोंखौ माबायदि नासयदोंमोन। बे बुहुमनि बिखानिफ्राय बे सा सानजा भारताव थानाय देरसिन ट्राइबेल ग्रुप बा ट्राइबेल माहारि बर' हारिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनायनि लामायावमोन रायजोफोर। जोंनि राव हारिमु नोंथांमोना जि दख'नाजों दिनै देलाय मालाय गाननानै बेयाव फैदों। आं दिनै नोंथांमोननि सेराव आंनि गोसोनि साननाय आंनि मेलेमाव जाखांनाय जि बाथ्राफोर बेखौ बिमानि रावजों दिनै आं नोंथांमोननो जेबो सिन्ता गैयाजासे फोरमायनो हादों। बे अबस्थायाव बर' जाथिया गैलियामोन। जोङो बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनायनि लामायावमोन रायजोफोर। दिनै बर'नि दैदेनगिरि नोंथांमोननि बे समस्तिनि खननै एमपि जानाय नब कुमार सरनिया बिथाङानो बुंबाय थायोमोन बर'फ्रा 20% बिथांमोननो आलादा रायजो होनो मोना होननानै बिथाङानो बुंगासिनो बुङोमोन। मानो जोङो बुंजानाय जादोंमोन? दिनै नंगौ जोङो खमायलांदों। आं दहाय बुंदों जों बुहुमनि बिखानिफ्राय जोबनायनि लामायावमोन। जारिमिनाव दिनै जों मोना जे बांग्रि गोसा फैनानै हा गावनानै बर'फ्रा हा सिङाव हाबनानै थैबायनो होननाय जों जारिमिनाव मोना। महामारि जानानै थै ग्लुंनानै बर'फ्रा जोब्बायनो होननाय जों जारिमिनाव मोना। मानो दिनै जों गेदेरथार हारिया खमायलांदोंमोन? बिनि सैथो जारिमिना जोंनि गेजेराव बै समाव बारलांदों।
जोङो बर' होननानै मोनथियोब्ला बबेबा मोनसे साहा दखानाव साहा मोनलोङोब्ला जों काप सुबुंनो गोनांमोन जों बबेबा मोनसे हटेलाव ओंखाम मोनजायोब्लाबो थोरसि सुबुंनो गोनां जायोमोन बर' होननानै जोंखौ मुगैनानै जोंनि सेंग्राफोरनो साख्रि होआमोन जोंखौ नासयोमोन मुगैयोमोन अमा जाग्रा होनना बुङोमोन गाहरि खुवा कसारि होननानै जोंखौ मुगैयोमोन बेबायदियै जोंखौ गिदिर हारिया नासयनानै मुगैनानै गावनि राव हारिमु धोरोम सिबिनाय गासैखौबो गारनानै गुबुनजों गोरोबनो बाध्य खालामनायमोन बिदियैसो जों जोबदों रायजोफोर दिसपुर दिनै गुवाहाटिया सानसेनि समाव जोंनिमोन दिनैबो बे दिसपुर MLA समष्टि बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव दङ ST रिजार्भ आंहा जुदि गोरोन्थि जायाखैबा दिनै बेफोरबायदि जायगाया जोंनि मारै जानानै थाखो बेयाव जुदि जोंनि मानसि गैयामोनब्ला दिनै जारिमिना रोखायै फोरमायो सा सानजा भारतआव सोदोमस्रि सोरजिग्रा बर' जाथिया जोङो गासैयावबो दंमोन नाथाय दिनै बेफोरबायदि जायगायाव दिनै जोंनि मानसिखौ नागिरनानै मोनलिया मानो मोनलिया दिनैबो गोबां बर'फोर दङ टाइटेला दिनै गुबुन जाबाय NRCआव दिनै गोबां ओंखारदों रिसेन्टलि गुबुन टाइटेल गोदो बै समाव जोंनि मानसिमोन बर'मोन दिनैबो कालाइगाव आरो मंगलदैयाव गोबांथार बर' टाइटेला दङ बिथांमोना राव रोंलिया दख'ना गानलिया आर'नाइ गैलिया जोंनि आसार खान्थि जोंनि धोरोम खान्थि जोंनि संसार जानायनि गासैखौबो बिथांमोना गारबाय आरो गुबुनजों गोरोबनो बाध्य जाबाय बेखौ नुनानै बिखा खालामदों दैमारि सारा MA कमप्लिट जाबाय साख्रि नागिरनानै मोजां साख्रि लानानै रायजो जानो हायो बेखौ बिथाङा चयस खालामाखै बेखौ बिथाङा लायाखै जाथिखौ फोथांफिननो थाखाय बिखा खालामदों आरो बिथाङा नोजोर बोदों मोननै रोखोमनि दावहाखौ खालामनो हायो मोनसेया जाबाय सुबुंखान्थिनि नियमजों मोनसेया जाबाय हाथियारजों जोंनो रोखायै फोरमायदों जे दिल्लीया जोंनिफ्राय गोजानखाय दिनैसो बे टेक्न'लजिया जोंनि गेजेराव फैदों ससियेल मिडिया दिनै जोंनि गेजेराव फैदों मिडियाया स्ट्रं जादों पेपार मिडियाफोर बै समाव दंमोनब्लाबो जोंखौ बर' होननानै जोंनि मोनसेबो दुखु गोनां जारिमिनखौ सेबखाङामोन जोङो नासयजादोंमोन हाजार हुज्रिखौबाबो दिल्लीया गोजानखाय खोनाहैयामोन बेवहाय इजि उपाय नागिरदों आरो खोनाहैहोनो थाखाय बेयाव दुखु दङ जिउ बावनांगोन बेयाव खस्थ' मोनगोन बेखौ मोनथिनानैबो हाथियारनि अपसनखौ लानो गोनां जादों जाथि बासायनो थाखाय रायजोफोर आरो बे BSFआव गोबांथार जोंनि दावहारु लोगोफोरा गावखौ बावसोमनानै हारिखौ मोजां मोननानै गावनि थैयारि जिउखौ नागारलांबाय रायजोफोर गोबां मुंख्लं जाबाय DLTआबो बिदिनो आन्दलन खालामनानै हारि आरो हादोरनि थाखाय नोंथांनि आरो आंनि गोजोननि थाखाय जायफोरा दिनै 50 बोसोरनि उनाव जोनोम मोनगोन 100 बोसोरनि उनाव जोनोम मोनगोन बै उन जोलैनि थाखायबो बिथांमोना जिउ बावनानै गालांदों रायजोफोर आं बुंनो हास्थायदों दिनै पृथिबियाव सोरखौबा मोजां मोननाया गोबां रोखोमनि दङ नाथाय थै आरो जिउ हानानै मोजां मोननायनिख्रुइ देरसिन एग्जाम्पल पृथिबियाव गैया बर'नि बादै बिनि एग्जाम्पलखौ सोर सोरजिदों बे जारिमिनखौ सोर सोरजिदों BSF आरो NDPआ सोरजिदों DLTआ सोरजिदों बे जारिमिनखौ आं जुदि सारखौ मोजां मोनोब्ला आं बाथ्रादोंबो बेखौ मोजां मोननो हायो आं बिनो रांनि मदद होनानै बिथांखौ मोजां मोननो हायो नाथाय सोरबा सासे व्यक्तिया बबेखौबा हारिखौबा सोरखौबा जिउ होनानै थै आरो जिउ होनानै जुदि मोजां मोनबायब्ला बिनिख्रुइ देरसिन अननाय आरो मोजां मोननाय गैया बेखौ दिनै BSFआ खालामदों बेखौ NDPआ खालामदों DLTआ खालामदों जों दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि जोङो खुगानि आन्दलन खालामाखै जोङो बुख्रुब जादों सुख्रुब जादों गावफ्ले जादों जातिखौ फोथांनो थाखाय रायजोफोर बेबायदि जारिमिनखौ जों सोरजिदों आरो बे जारिमिना सैथो दिनै आं बुङिनि सिगां नोंथांमोना गाव दिनै सिन्था खालामोबा बयबो बुजि मोनगोन आरो बे हादान ओनसोलनि सेर दिनै जायफोरा रायजो जादों नोंथांमोना आरो साबसिनै मोनथिगौ टाउन एरियानिख्रुइ खारन दिनैसिमबो जातिया थांना थाथोंनानै बे मानास अरनबारि गेजेराव जोंनि मुंख्लंनि सोरनिबा गोथै स'आ स्रियै उन्दुनानै दङ दिनैसिमबो भुटानाव जोंनि मुंख्लंनि गोथै स'आ स्रियै उन्दुनानै दङ दिनैबो म्यानमाराव बांलादेशआव जोंनि मुंख्लंनि गोथै स'आ बर' हारिया बुहुमनि बिखायाव थांना थादों होननानै स्रियै उन्दुनानै दङ मानोना जों हारिखौ मोजां मोनो दिनै जोङो गोरोबथा खालामबाय बारग' जाबाय संगठना गैलिया थेवब्लाबो जोंनि जि थांखि जातिखौ मोजां मोननाय बेयो जों बिखा बिख्लोआव लोगोसे दङ जों हाथियारखौल'सो गथायदों हाथियारनि गासै आदब खायदाखौ जों सरकारनो गथायबाय बेखौ जों नांलिया नाथाय हारिखौ मोजां मोननाय अर्थात नोंथांमोनखौ मोजां मोननाय जोंनि हाखौ मोजां मोननाय दिनैसिमबो जोंजों लोगोसे दङ रायजोफोर जोंखौ फोथाय दिनै बे मुंख्लंफोरनि सिमांखौनो जोङो अराय गोथां लाखिनो थाखाय BPFनि बे फोसावदिं मेलाव राजनितिकआव दिनै जों बाहागो लानो बाध्य जादों खारन दिनै जों नुदों राजखान्थिखौ नागारनानै जोङो गसंथेरनो हाया जोंनि हा हुआ राजखान्थिखौ नागारनानै रैखाथि गैया जायो जोंनि हायावनो दिनै जोङो राजखान्थिखौ नागारनानै जोंनि धोरोमा रैखाथि गैया जायो जोंनि राव हारिमुवा रैखाथि गैया जायो बेवहाय दिनै बे राजनितिकनि फोथारावबो दिनै जाथि बासायनो थाखायसो जोंनि हा हुखौ रैखा खालामनो थाखायसो थैजों जालायनाय लानाय जि BTC बिनि जि गोमानाय मोनसे खेमता बेखौ मोनफाफिननांगौनि थाखायसो दिनै जोङो राजनितिकआव बाहागो लादों रायजोफोर
जोङो जाथिखौ बासायनो थाखाय जोङो राजनितिकआव बाहागो लानो गोनां जादों रायजोफोर खारन दिनै जों नुदों बिटिसिखौ दिनै बिएलटिनि मुभमेन्टआव गोबां जोंनि बर'नि मुंख्लंफोरा जिउ आरो थै होनानै बे मोनसे पलिटिकेल सिस्टेमखौ बे मोनब्रै जिल्लायाव लाबोनानै होफैबाय आरो बेनो जोंनि हमलेन्ड बायदि जानानै दङ बेनो जोंनि बिथा दिनै बे बिथाया रैखा गैया जानानै दङ आं नोंथांमोननो दिनै फोरमायनो हास्थायदों राजखान्थिया दिनै मोजां दैदेनगिरिनि आखायाव गैयिनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरा गावनिनो हायाव दिनै होखारजादों जोंनि थानसालिया दिनै सिफाय जादों जोंनि गिर्जाया दिनै सिफाय जादों मानो जादों मानोना दिनै राजखान्थिनि जि गादी बे गादियाव दिनै गोरों आरो हारि अनग्रा बेक्तिया जिरायनानै थायाखै बे एकमात्र खारन रायजोफोर जोंनि जोंनि राव हारिमुखौ जुदि फोथांनानै लाखिनांगौबा जों राजखान्थियाव बाहागो लानांगोन बेवहाय बिमा माहारि नोंथांमोनखौ आं खावलायनो हास्थायदों दिनै बिमा माहारिखौनो बांसिन टार्गेट खालामनानै एनडिए बा बिजेपि आरो इउपिपिएलआ दिनै खामानि मावदों नोंथांमोनखौनो बांसिन थगायदों दिनै मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायाव दिनै कुनु गभर्नमेन्ट स्किम राननो मोना थेवब्लाबो दिनै 2 नम्बर अरुणोदयनि फर्म लानानै दिनै थगायगासिनो दङ बर' बिमाखौ दिनै थगायबाय थादों सोर थगायदों दिसपुरनि पलिटिसियानफोरा दिनै थगायदों जोंनि बे ओनसोलनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि जि इउपिपिएल पार्टी बिथांमोना दिनै थगायगासिनो दङ दिनै बेबायदिहाय जोंनि बिमा माहारिखौ थगायगासिनो दङ रायजोफोर बेवहाय जोङो गोरों बायदि राजखान्थियाव बाहागो लानांगौ होननानै खावलायदों मानो होननानै बुङोबा राजखान्थिखौ नागारनानै जोंनि राव हारिमुवा दिनै रैखाथि गैया राजखान्थिखौ नागारनानै दिनै जोंनि धोरोम सिबिनाया रैखाथि गैया बिनि फोरमान दिनै नोंथांमोननि सेराव थानाय जि गामिफोर बिथांमोन बे गामिफोरखौ दिनै जेसिबिजों हुख्रायदों अना खानाहै जोंनि बाथौ थानसालिखौ सिफायनानै होदों जोंनि गिर्जाखौ दिनै सिफायनानै होदों बियो मानि थाखाय जादों राजखान्थिनि थाखाय जादों आरो बे सैथोथिखौ नायबिजिरनानै एनडिएफआ दिनै बिपिएफखौ थैथां सापर्ट खालामनो फैदों मानोना दिनै 15 आरो 17 बोसोरनि बिपिएफनि जि सासन बे सासनाव जोंनि थागिबि फिसाफोरा रावबो आलाय सिलाय जायाखैमोन रायजोफोर रावबो न' बां सिफायनानै होजायाखैमोन जोंनि थानसालिया थानसालि बायदियैनो दंमोन जोंनि गिर्जायाव हाबग्रा बर' रायजो राजाफोरनि ख्रिस्टियान फोथायारिनि गिर्जाया गिर्जा बायदियैनो दंमोन जोंनि हा हुआ रैखाथियाव दङमोन बेखौ दिनै जों नोजोर बोदों रायजोफोर बिनि थाखाय जों बिपिएफ सापर्ट खालामदों इउपिपिएल जों मानो खालामाखै गोबांथार जाहोन दङ आं दिनै थाखा फैसानि थाखाय राजनिति खालामनो फैयाखै रायजोफोर आं जुदि थाखा लुबैग्रा बेक्तिब्ला आं इउपिपिएलआव हाबगौमोन बिथांमोना सरकार दङ बर'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गोबां दैदेनगिरिफ्रा सानथामनि सिगां मोनसे फट' भाइरेल जादों इउपिपिएलआव हाबदों आरो कौटि थाखा फट'नि सायाव उन्दुनानै बिथांमोना सेबखांजादों बियो दिनै फेसबुकआव भाइरेल जादों फैसा लुबैग्राबा आं बिपिएफआव फैयामोन बिथांमोना सरकार गैया दिनै सैथोआ बहा दङ आं बेखौनो नोंथांमोननो दिनै फोरमायबाय बे सैथोखौ नागिरदों जोङो आरो मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाया जाहाथे थेर बेथेर जाया जोङो बुहुमनि बिखानिफ्राय जाहाथे जों राजखान्थिनि खैसाराव गब'नानै जोङो जोबलाङा बेखौ नायबिजिरनानै आरो बेखौ सोर हमथानो हागोन बबे पार्टिजों थाङोब्ला हमथानो हागोन बेखौ जोङो सैथोखौ नागिरनानै दिनै जों बिपिएफखौ सापर्ट होनो फैदों अर्थात नोंथांमोननि बे ओनसोलाव जानो गोनां जि बिसायख'थि 7 तारिखआव बेयाव जोङो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारि होनानै खाम्फा बरगयारि बिथांखौ दिल्लीयाव एमपि महरै नोंथांमोना दैथायहरनांगौनि थाखायसो जों खामानि मावदों रायजोफोर जोंखौ फोथाय आरो जोंहा नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ गिलु बालु समावनो जुदि नोंथांमोना जोंखौ सहाय खालामदोंब्ला दिनै जोंनि खावलायनायाव नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होयोबा जेबो गिनो गोनां गैया रायजोफोर नोंथांमोना बेयाव भट होयोबा बुजानो गोनां गैला जेल जानो गोनां गैला बेखौ जोंहा फोथायो रायजोफोर आरो बेयावखायनो जों फोथायनानै नोंथांमोननि सेराव जों फैदों आरो बिनि फिननायखौ जोङो रिजाल्टनि समाव मोनगोन जोंहा फोथायनाय दङ रायजोफोर दिनै जोंनि हा हुआ रैखाथि गैया जादों रायजोफोर बे सैथो जों जुदि मोजां दैदेनगिरिखौ राजनितिनि पावारखौ होनो रोङाबा बिनिख्रुइ बांसिन गाज्रि समा जोंनि गेजेराव फैगोन आं मोनसे बाथ्रा बुंनो हास्थायदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो बिटिआर सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनाय बायदियै सुक्ति जेब्ला खालामो जों माबा मोनसे होनो गोनां जायो सोरखारनो बिटिसिखौ बिएलटि आरामोना हाग्रामा महिलारि सार बिथांमोना सुक्ति खालामदों 2003 मायथाइयाव बिथांमोनाबो हाथियारनि संग्राम खालामदोंमोन हाथियारनि संग्राम खालामनानै संग्रामाव बाहायनाय गासै हाथियारखौ भारत सरकारनो क'क्राझाराव बिथांमोना गथायदों आसामनि गिबि मन्त्रि लेफ्ट तरुण गगৈ आरो सेन्ट्रेलनि बै समनि हयथ' हम मिनिस्टार आंहा जुदि भुल जायाखैब्ला एलके आडबाणी बिथांमोननि प्रेजेन्सआव गासै हाथियारखौ गथायदों रायजोखौ लानानै गथायदों नाथाय एनडिएफआ दुखुनांथावना जोङो सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय रायजो राजाफोरखौ जोंजों लोगोसे खारफा होबाय बुख्रुब जाहोबाय जिउ बावनो गोनां जाबाय जोङो रायजोनि गेजेराव बे खामानिखौ मावनो मोनाखै गुवाहाटीनि जिएमसि एचसि अडिट'रियामाव जोङो सारेन्डार जानो गोनां जादों हाथियार गथायनो गोनां जादों जेराव जोंनि सोमावसारनायाव सासेबो रायजो राजा दुखु लाफायाखै जोंजों सोमावसारनायाव खबसे ओंखाम जोंनो जाहोआखै बेबायदि जायगायाव थांनानै जों हाथियार गथायनो गोनां जादों बेबो दिनै सुथुरनि फाव फान्दायनायाव जों सम बारनानै गासैखौबो गम मोनदों बेफोर गासै गोरोन्थियाबो दायनिगिरिया दिनै प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि चिफ खालामनो थाखाय बै समावनो हेमन्त बिश्व शर्माया थिनानै दोनखानायखाय बिजों सिमां नुनायखाय
NDPखौ जायगायाव दिनै हाथियार गथाय होआखै रायजोफोर बेयाव जुदि गथायनो मोनोब्ला गासै रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो NDPनि उन खारगोन आरो आंनि जि प्रमदखौ BTCआव चिफ बनायनो नागिरनाय बे सिङा बेथार जागोन बिथाङा चिफ जुदि जायाबा BTCनि हाखौ आं मोननाय नङा बर'फोरखौ होखारनो मोननाय नङा फरेस्टनि जि रेभिनिउ बेखौ आङो स्टेटआव मोनलांनाय नङा 16टा डिपार्टमेन्टखौ आं मोनलांनाय नङा होननानै बै समावनो परिकल्पना खालामखाना सिमां सुजुखानानै जोंनि हाथियार गथायनाय हाबाफारिफोरखौबो दिनै गुवाहाटि बायदियाव लांदों रायजोफोर जों हाथियार गथायदों गोरोबथा जायोबा माबा मोनसे होनानै दिनै होनो गोनां जायो नाथाय जोंनि बे गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागान होदों बिथांमोना मा गथायनानै सारेन्डार जादों गोबाङा बे बाथ्राखौ साना नाथाय सैथो बाथ्रा बिथांमोनाबो गथायनो गोनां जादों बिथांमोनाबो सोरखारनो माबा मोनसे होदों बेखौ दिनै जोङो BTRनि MOSआव मोनो 7.2आव बे दफायाव लिरनाय दङ जे बे BTRआव जेसेबांखिनि ग्रेजिं हा दङ जेसेबांखिनि फरेस्ट हा दङ जेसेबांखिनि गभर्नमेन्ट हा दङ बे गासै हाखौ आसाम सरकारा लाफिननाय जागोन होननानै बेयाव मोनसे दफा दङ आरो बे दफायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डाराव गथायनाय दफा नोंथांनि हाया दिनै मियादि नङा गोबाङा हयथ' बे ओनसोलाव फरेस्ट लेन्डबो दङ बेखौ दिनै आसाम सरकारा लांफाफिननो नागिरदों सरकारि हाखौ लांफाफिननो नागिरदों नाथाय बे हाफोरा दिनै सरकारिबाबो जोंनि सुबुंफोरा बेयाव गय गायनानै थांनानै दङ बेयाव माइ गायनानै थांनानै दङ बेयाव आबाद खालामनानै सोरबाया साहालाय गायनानै गावनि न'खरखौ फोथांगासिनो दङ गावनि गथ' गथायखौ फरायहोगासिनो दङ बे हाफोरा दिनै खालि नङा नाथाय बे हाखौ दिनै बिगोमा गोनां हाखौ प्रमद बर' नोंथांनियाव सोङा आरो आंनियाव सोङा रायजो राजानियाव सोङा लाफानो गावआ BTCनि चिफ जानो थाखाय अर्थात दिनैनि बे MPनि बिजाथि जयन्त बसुमतारी मोना राजनीति गादियाव फैनो थाखाय नोंथांनि हाफोरखौ दिनै सरकारनो गथायदों रायजोफोर सैथो बाथ्रा बेनो गिलुलु बेवहायनो जों बुंदों राजखान्थियारि खैसारा जोंखौ मन'नो फैदों गोदोबो जोङो BSF महरै जाथिया थांना थानांगौ होननानै जिउ बावबोदों जों दावहा होबोदों दिनैबो जोङो राजखान्थियाव फैसा खामायनो फैयाखै जातिखौ गाबथानांगौनि थाखाय दिनै जों फैदों रायजोफोर जोंखौ फोथाय जोंनि बुंनाय बाथ्राया मिसा नङा नोंथांमोना मजादारनियाव थांनानै नाय 100निया हानि खाजोना दिनै मजादारा लालिया 20 हानि खाजोना मजादारा लालिया मानो लाला खारन बे हाया नोंनि नंला नोंनिबासो लागौमोन नोंनिफ्राय नोंनि नंलाखाय दिनै बे हानि खाजोनाखौ गभर्नमेन्टआ लाला मानोथो दिनै नोंनि आंनि हाखौ आसाम सरकारा लुप जाखो हेमन्त बिश्व शर्माया मानो लांफिननो नागिरखो बिनिबो सैथो बाथ्रा दङ रायजोफोर भारताव मोनसे आयेन जादों जायखौ जोङो का होननानै बुङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बे का बा बे आयेननि गेजेरजों रायजोफोर मा खालामनो नागिरदों भारत सरकारा दिनै बे आयेनखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों भारताव गुबुन गुबुन आलादा रायजोआ मानि दामानि आं बेखौ आसामनि गिबि मन्त्रि हिसाबै आसामाव आं गिबिसिन बेखौ पालन खालामगोन होननानै बिथाङा बुंदों आं बेखौ गिबिसिन इमप्लिमेन्ट खालामगोन बे आयेनालाय माथो बे आयेना बेबायदि रायजोफोर दिनै हिन्दु बेंगलिफोर बांलादेशआव गोबांथार दङ बिथांमोनखौ लाबोनो नागिरदों बे आयेननि गेजेरजों आफगानिस्तान आरो पाकिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ दिनै लाबोनो नागिरदों बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव मोजोमसे जानाय हिन्दु फोथायारिफोरखौ दिनै भारतआ बे आयेननि गेजेरजों भारत हादराव लाबोनो नागिरदों गोबां आलादा रायजो केरेला आरो साउथफोराव दिनै बादा खालामबाय जोंनियाव मोना बेखौ जानो मोना आसामा बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आंनो गिबि जाफुंहोगोन मावफुंगोन होननानै दिनै बांलादेशि हिन्दुफोरखौ लाबोयोबा बहा दोनगोन दिसपुराव जायगा गैया रायजोफोर जरहाटआव जायगा गैया बरपेटा रडआव जायगा गैया बहा दोनगोन नोंथांनि मियादि नङै हायाव दोनगोन रायजोफोर बिनि थाखायनो दिनै प्रमदनि गेजेरजों नोंनि मियादि नङै 100नि आरो 20 हाखौ सेनानै लांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद जायफोरा गावसोरखौ माहारिनि सिनस्रि होननानै बुङो बिथांमोना दिनै हाखौ फानदों गिलु बालु समा जोंनि गेजेराव फैदों आरो बे सैथोथिखौ मोननायखाय जोङो मेङाजासे जेरावबो खामानि मावदों रायजोफोर जोंनि NDPनि जि जेंना बेखौथ' बयबो मोनथिदों 2003 मायथाइयाव गेलदिया BTC सुक्ति खालामदोंमोन बिथांमोनाबो हाथियारनि संग्राम खालामदोंमोन गासै केसफोरा दंमोन खाम्फा बरगयारि सारमोनाबो हमजादों हाग्रामा महिलारि बिथाङाबो हमजादों दिनै गोरोबथा जानाय लोगो लोगोनो गोदै केसफोरा उइथड्र जालांजोबदों नाथाय NDPआ मानो मोनाखै आं जे दहाय बुंदों जोंनि हाखौ जे खावना लांफाफिननांगौ आसाम सरकारा 16टा डिपार्टमेन्टखौ जे लांनांगौ फरेस्टनि रिभिनिउ बायदि बायदि रिभिनिउ जोंना BTCआव जाय रिभिनिउजों जाय फैसा फैनायजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्रेक्सुवेलावबाबो साख्रि होनानै बिथांमोननो दरमाहा होनानै बिथांमोननि थांना थानाय लामाखौ दिहुननानै होदोंमोन हाग्रामा महिलारिया बेखौ रागा जोंदोंमोन आसाम सरकारा बेफोरखौ मारै सिख'ना लांफाफिननो हागोन बेखौ पलिसि खालामनानै सुक्तियाव प्रमद बर'खौ हिर' खालामदों नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि गोरोबथा बे गोरोबथाया खिन्थु NDPनि लुबैनाय बायदि जायाखै रायजोफोर जोंनि नांनाय आरो थांखिया बेसेबांबा गोजौआवमोन जों उदां मोनसे बर'लेण्ड सोरजिनो थाखाय जिउ बावदोंमोन जायफोरा थैदों
जायफोरा मुंख्लं जादों बिथांमोना भुटान बायदि मोनसे बर' रायजोनि थाखाय हादोर सोरजिनो जिउ बावदोंमोन जायाव दिनै उदां जोंनि गावनि निजा भाबे फ्लेग थागोन जोंनि फैसार थागोन जोंनि संबिधान थागोन बोसोरसेनि उनाव जों मा खालामगोन जोङो माबायदि हारिखौ दैदेनलांगोन बेफोर गासैफोरखौबो लिरखांनाय सेबखांनाय मोनसे संबिधान थागौमोन बेबायदि हादोरखौ सोरजिनो एनडिएफबिआ दावहा होदोंमोन रायजोफोर नाथाय दुखु गोनां बाथ्रा जोंनि आफादगिरि बिथाङा हमजानायनि उनाव जों जेब्ला फर्मेल सिजफायाराव फैबाय भारत सरकारा जोंखौ बुंबाय नोंथांमोना बे सभारेन्टि उदां बर'लेण्ड सोरजिनायनि थांखिखौ नागारनांगोन आरो भारतनि संबिधाननि सिङावनो नोंथांमोना हाबसोनानै सावरायनांगोन होननानै जोंखौ बुंदों उपाय गैया जों सिजफायाराव फैनायखाय जोङो नायबाय भारतनि संबिधानाव माया देरसिन बबेखौ मोनोब्ला दिनै जोङो जाति हिसाबै थांनानै थानो हागोन माखौ मोनोबा जोंनि हाया रैखाथि जागोन जोंनि जारिमिना रैखाथि जागोन जोंनि भबिष्यतआ सोरां जागोन बेखौ दिनै जों नायबाय आरो भारतनि संबिधानाव जों नुबाय आलादा रायजो स्टेटहुडआनो बयनिख्रुइबो गोजौसिनाव दङ बेखौ मोनोब्ला जोङो जाति हिसाबै मानसि बायदि गावनि राव हारिमुजों देदगा दुदगायै बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो हागोन बेखौ एनडिएफबिआ बुजि मोनबाय आरो बिनिफ्राय गेदेमा बिथां बिआर नाब्ला सारा आं मोनफ्रोमबो मिटिंफोराव थाफादों बेजों बिनि स्पिचआव जेब्लायबो बुंदों जे बर'नि गेजेराव बेबायदि जारिमिन बारदों जों जायगायाव बिराद गोरा गोख्रोङै नाङो जों जायगायाव जों देरहायो नाथाय जेब्ला मेलेननि दावहाया दिल्लीयाव बर'फ्रा हैदों बे मेलेननि दावहायाव खिन्थु बर'फ्रा जेनबोबाय थादों बे एग्जाम्पल होयोमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारदों जायगायाव बिराद मोजां सोमावसारदों सावग्लुं सावसि खालामदों जों देरहादों जायगायाव नाथाय जेब्ला मेलेननि दावहा दिल्लीयाव हैदों जों जेननानै DSC लाबोनो गोनां जादों बे जारिमिनफोरखौ नायबिजिरनानै बुंदोंमोन नाब्ला सारा आंखौ थार्ड टाइमनि थाखाय एनडिएफबिआबो जाहाथे जों जेना बिनि थाखाय नोंथांमोननि गियान आरो गोहो बोलो सक्तिखौ जोंनो हो जोंखौ फोरों जोंजों लोगोसे थाफा होननानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो जों नायदोंमन आलादा रायजोखौ दिनै रायजोफ्रा बेसेबां हास्थायो जेब्ला बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा जों आलादा रायजो मोननो थाखाय फैदो दिनै हाउलिनि हाइवेआव जिरायनोसै रावबो रायजो राजाफ्रा कुइसन खालामाखै रायजो नांगौ थांदों लाख लाख रायजो राजाफ्रा ट्राकआ मान लानानै फुख्रेमगोन ना गारिया सौथारगोन बेखौबो सानाखै रायजो जिहेतु जोंनो नांगौ लाख लाख बर' रायजो राजाफ्रा हाइवेआव जिरायदों आलादा रायजो नांगौनि थाखाय जेब्ला बुंदों रायजो मोननांगौनि थाखाय रेल ट्रेकआव जिरायनोसै फैदो रावबो कुइसन खालामाखै थांदों ट्रेना जे फुख्रेमनानै फुथारगोन मानसिखौ बेखौबो सानाखै रायजो नांगौ जोंनो बयबो बाहागो लादों जेब्ला बुंदों आलादा रायजो मोननो थाखाय थैनि सागान होनांगोन सुइ होनांगोन रावबो जेबो सानाखै थै दिहुनदों आरो सागान होदों दिल्लीयाव फाथायदों बाहागो लादों एनडिएफबिआ अबजार्भ खालामदों नायदों जोङो जे रायजोफ्रा माबायदि लुबैयो आलादा रायजोखौ अब्ला जों लाबोथारनांगोन बे जिनिसखौ जों वान स्टेप डाउन जाखादों सिजफायारनि सिगां सभारेन्टिनि थांखिखौ नागारनानै आरो जोङो मानो गंग्लायबावनो बेबायदि सिन्ताधाराजों रायजोनो मोनहोनो जों जुजिबाय थादोंमोन रायजोफोर जोंनि गोसोखां बिलाइयाव जों लिरदोंमोन नाम्बार 1आव आलादा रायजो जोंनि बे गोसोखां बिलाइयाव 19टा पइन्ट्सफोर दंमोन जाय पइन्ट्सफोरा दफा महरै एमओएसआव फैयोब्ला जोंनि थांना थानाया मोजाङै जायोमोन जेब्ला जोङो इन्टारल'किउटर जोंनि जोबथा मेडिएटर एबि माथुर बिथांजों सावरायदों गिबि खेब बिथांजों सावरायनायाव फार्स्ट टाइम टकआव बिथाङा बुंदोंमोन जेब्ला बिदि जिरायना सावरायदों जे नोंथांमोना आंखौ कनभिन्स खालाम आंनो बुजाय आंखौ फोरों आं नोंथांमोननि जानानै दिल्लीयाव फाइट खालामगोन आरो बेबायदि सुक्ति खालामगोन एनडिएफबिनि गेजेरजों जे बर' जाथिया 50 बोसोर आरोबाव मुभमेन्ट खालामाजासे थांनानै थानो हायो बेबायदि आं गोरोबथा नोंथांमोननो होफैगोन होननानै बिथाङा जोंखौ फार्स्ट टकआवनो बुंदोंमोन जों फोथायदोंमोन दावगादोंमोनबो जोंनि जिखिनि पइन्ट बर' रिजिमेन्टनि बाथ्रा एक्सेप्ट खालामदों नाम्बार 1आव जि लिरनाय आलादा रायजो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन जे आंहा इसिबांखिनि पावार आंनो होआखै सरकारा केबिनेटआ सेन्ट्रेल केबिनेटआ बिथांखौ एपइन्टमेन्ट होदों एनडिएफबिजों सावरायनो जे नोंथांमोना जेब्ला दिल्लीयाव सावरायगोन पलिटिकेल नोंथांमोना जेब्ला टक जागोन बे समाव नोंथांमोना नोंथांमोननि गियान आरो गोहो बोलो सक्तिजों आर्गुमेन्ट खालामनानै जुक्ति आरो जुक्तिताजों जेब्ला नोंथांमोना दानानै लानो हायोब्ला बेयाव बुंनो गोनां जेबो गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा दिनै जे जोंनि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव दङ जोबनायनि उनावबो रावहाबो केस उइथड्र जायाखै बिनिबो मोनसे जोङो पइन्ट्स लिरदोंमोन राजुवा खमादान जायखौ मोनोब्ला जोंनि गासै दायफोरा खमा जायोमोन बे बाथ्रानि सायाव जेब्ला रायलायो बिथाङा बुङोमोन आं एग्जाम्पल होनो नागिरदों सारजों आंजों नांलायबाय रागा जोंलायबाय जों जुदि गोरोबनांगौबा आङो सारखौ सिगां खमा होनांगोन साराबो आंखौ खमा होनांगोन आंहाबो भुल दङ साराबो भुल दङ जों सानैजों खमा होलायोबासो गोरोबथाया फैयो थिग बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बै समाव बुंदों नंगौ भारत सरकार आरो आसाम सरकाराबो बर' जाथिनि सायाव गोरोन्थि मावदों बेखौ बर' हारि एबा एनडिएफबिआ खमा होनांगोन आरो नंगौ एनडिएफबिआबो भुल मावदों आसाम सरकार आरो भारत सरकारनि सायाव नोंथांमोनखौबो भारत सरकारा खमा होनांगोन नोंथांमोनाबो सरकारखौ खमा होनांगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन जेब्ला खमाया फैयो अब्लासो गोरोबनाया फैयो नाथाय गोरोबनाया जोंनि गेजेराव थांबाय खमाखौ मानो मोनासै बेवहायनो जों बुंदों थांनाय 2020 मायथाइयाव जानाय जि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाया जोंनि लुबैनाय बायदि एनडिएफबिनि हास्थायनाय बायदि बिन्दो मोनसेबो दिनै बेयाव बेरखाङाखै जोंनि समायसायैनो थाबाय रायजो गोबां दुखुनांथावना केसफोरा जोबनांगौमोन जोबाखै
जोंनि जोबथेसालियाव थानाय गोबां जोंनि लोगोफोरनि बिमा बिफा जोंहा मेडिया बन्धुमोन दङ बिथांमोना मालाबा मेडियायाव कभार खालामो जों नुदों जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरनि अबस्थाया माबायदि दिनैसिमबो प्लास्टिक खोबनानै बिमा बोराय आरो बुरै गावनि गथ'खौ नेगासिनो दङ दावहा फोथाराव ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिमबो सरि दिनैसिमबो गावनि न'आव फैफिननो हायाखै बेबायदि दिनै जों बिपदआव दङ बेवहाय जोङो कामफासार रायलायदों हाग्रामा महिला बिथांजों रायलायदों जोंनि बे जेंनाफोरखौ सुफुंनांगौनि थाखाय जोङो जेरावबो खावलायदों नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारि बिथांखौ जों एमपि महरै दैथायहरनांगोन आरो जोंनि गासैबो जेंना जाय गथ'खौ दिनैसिमबो गावनि बिफा बोराया नेनानै दङ गोबां बेबायदि जाहोनफोर जों नुदों बिफाखौ सिनाय मोनला फिसाजोआ देरलांबाय बिफाया जेलाव दङ गोरलै समनिफ्रायनो जोबथेसालियाव दङ बै व्यक्तिफोरा दिनै उदां थानांगौनि मोन्थाय गैयामोन नामा प्रमद बर' बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइकआव सान्थि फैबाय जोंनियाव होननानै जे बे गथ'आ बिफाजों लोगोसे थानानै रंजानाय मोननांगौमोन ना मोनामोन सान्थि मोननांगौमोन ना मोनामोन बे व्यक्तिया दिनै जोंनि गेजेराव बेबायदि दुखुनांथावना जारिमिनफोरा दङ रायजोफोर बेवहाय जों खावलायदों जोंनि बे गासै जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ रायजोफोर जों जारिमिननिफ्राय फैनाय जोङो बुंदों जोङो दिनैसिमबो हारिखौ मोजां मोननायनिफ्राय बिन्दो मोनसेबो उनफाफिनाखै रायजोफोर बेवहाय जोंनि खावलायनायखौ नोंथांमोना लाखिगोन आरो जानो गोनां जि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैगोन आरो बे क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय खाम्फा बरगयारिया एमपि महरै दिल्लीयाव थांगोन होननानै आं फोथायदों रायजोफोर दिनै नोंथांमोना बुजिबाय दिनै अरुणोदय मोननाय मोनैनि बे राजखान्थि नङा आइ न' मोननाय मोनैनि बे राजखान्थि नङा लामा दालां जानाय जायनि राजखान्थि नङा बियो रायजोफोर दिल्लीयाव थांनानै जोंनि हा हुखौ रैखा खालामनांगौनि राजखान्थि बियो जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय बरननांगौनि बे मोनसे बिसायख'थि बेवहाय नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारियाव होनानै खाम्फा बरगयारिखौ नोंथांमोना दिल्लीयाव एमपि महरै दैथायहरगोन होननानै फोथायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो बुंनानै दोनथ'नाय जायो गोजोन्थों साबायखर